যে আমি মাটির পাট্টা দিয়ার যেটো কাম প্রসেস সার্ভে বিপ্লব দলৰ পৰা আজিৰ পৰা আৰম্ভ হ'ব সাৰ্ভেটো যাতে গভৰ্ণমেণ্ট অহাৰ পিছত সোনকালে আমি দিব পাৰে এইকাৰণে আমি সাৰ্ভেটো বিপ্লব দলৰ পৰা অতি সোনকালে সাৰ্ভেটো আৰম্ভ হ'ব আৰু এইখিনি ডিচিশ্যন লোৱা নিৰ্বাচনত আমি খেলিম সিডলি উপনিৰ্বাচনত বিপ্লব দলে আমি খেলিব इउपिपिएलनि सासे नेताया इउपिपिएलनि सान्थि सुखि सरकार सालायनायखौ मोजां मोननानै 600 जन सुबुंफ्रा इउपिपिएलआव जगदान जाहैदों बेखौनो बिथाङा बिपिएफआव जिहेतु सापर्टार्स गैला कर्मी गैला दैदेनगिरि गैला बादि मिडियानि गेजेरजों खोथा बुंदों इलेक्शननि दोहौखौ फैग्रोनो हो बिनिफ्राय 600नि जायगायाव बिसिबां फैदेरो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन আগত ইলেকশনৰ হাৱাটো আহিব দিয়ক ইয়াৰ পিছত 600ৰ জাগাত 3000 4000 যোগদান কৰাটো আপোনালোকে দেখিবলৈ পাব বিপিএফৰ প্ৰতি মৰম কৰা আজিলৈকে বহুত গাঁৱৰ কোণা বিভিন্ন অঞ্চলত বিভিন্ন গাঁৱত বিভিন্ন ঠাইত এতিয়াও আছে दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों भिडिअ क्लिप सोनानै सावरायलांगोन भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायग्रोबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं गभर्नमेन्ट गैया थाखा फैसा गैयाबाबो बिपिएफनि फारसे मानो सुबुंफ्रा एसेबां मोजां मोननाय देखायदों जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोआ मोनब्रै मोनबा लोगो लानानैबो थांनाय एमपि इलेक्शनाव 53 आरो 55नि गेजेराव थानाय भटखौल' बांसिन मोनदों बिनि अर्थआ बेनो बिपिएफआव दाबो बिराद स्ट्रेंथ दं आरो हेमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाय खोथाखौथ' मिथिखाबाय हेमन्त बिश्व शर्मा सारे কি কৈছে উপনিৰ্বাচনৰ কাৰণে সিডলি সমষ্টি এমএলএ কনস্টিটুৱেন্সি ইউপিপিএলত দিয়া হৈছে কিন্তু 2026 কাৰণে দিয়া নাই ইয়াত বিষয়ে নতুনকৈ আলোচনা হ'ব কাৰ লগৰ মিত্ৰতা হ'ব এইটো ক'ব নোৱাৰো হেমন্ত বিশ্ব শৰ্মাखौथ' मिथिखायो नोंथांमोन बयबो खाबु फलान होननानै बिनि थाखाय दसेनो बायनाय दसेनो दानाय बियो साहा लोंनाय बादिसो थांनाय समाव बिराद हाबदोंबो गभर्नमेन्ट गैया थाखा गैया फैसा गैयाखौ नुनानैबो बिपिएफ दोलोआव बिनि अर्थआनो जाबाय যোৱা সময়ত ইলেকশ্যনত আগত বহুত ব্যক্তিয়ে বহুত মানুহবিলাক বিপিএফত যোগদান কৰিছে ইয়াত অৰ্থটো হ'ল বিপিএফত যেটো মানে 17 বছৰ শাসন কালত কাম কৰি আহিছে ইয়াত প্ৰতি মানুহবিলাক মৰম কৰিছে কিন্তু ওই কম সময়ত प्रमोद बर' डांगरियार नेतृत्वत जेतु इउपिपिएल दले बिटिआर गभर्नमेन्टनि काम करिছে एतु बेसिके बाहाल पोৱা নাই रायजসকলে যাৰ কাৰণে বিপিএফত হাজাৰ হাজাৰ মানুহবিলাক যোগদান কৰিছে दाबो हाबबावगोन কোনো কথা गैया इलेक्शन फैग्रोनो हो एथियाव हुमाबो बिपिएफत আগত इलेक्शनটো আহিব দিয়ক दा बिनिनो बिथां दैदेनगिरि इउपिपिएलनिया मा बुंदों बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिनि उनाव कमेन्ट हरबानो जाबाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमोद सारनि दैदेननायाव दिनै बरंगा जुलि खत्रआव माने जयनिं प्रग्राम दंमोन बे जयनिं प्रग्रामाव खमैबो 600नि बांसिन विभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय जयन जाफैदों जोंनि माने इउपिपिएल दोलोनि जितु मावखान्थिफोरखौ मोजां मोननानै आरो बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजोंबो बिथांमोनखौ आङो बरायजों इउपिपिएलनि जानानै दा बे माने जोंनि बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समष्टिनिफ्राय बेयाव माने जिखिनि माने
जइन जाफैबाय बाख्नायथाव बाथ्रा आं गोजोननाय मोनदों गरेस्वर समस्तिया सासे एमसिएल हिसाबै माने जोंनि जिथु मावखान्थि बिटिआरनि जिथु मावखान्थिफोर बियो माने बाख्नायथाव हाबाफारि लानानै मावनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों जेरैबायदि बिटिआरनि एरिया सिगां संकसनिफ्राय पासनियाव लागैमोन दिनै माने एक्सटेनसन जाबाय हलंगियाव लागै बेनिखायनो जोंनि एरिया बांबाय थादों आरो जोंनि जिखिनि माने जाति जनगोष्ठीनि गेजेराव जेरैबायदि हाबाफोर मावदों माने बेयाव कोनो भेदाभेद गैया जिहेतु जेरैबो सुक्तिनि समाव 2020 सननि 7 जानुवारियाव जि सुक्तियाव बुंदोंमोन शान्ति सुक्ति दिनैसिमबो शान्तिनि दङ बेनिखायनो दिनै प्रतिटु जाति जनगोष्ठीनि बेयाव माने ज' जानानै जयनिं हाबाफारिखौ जों मोननो हादों जोङो माने नेक्स्ट जिथु सरकारनि बाथ्रा जों फैनाया 100% जोङो फैफिननो हानाय लामायाव दं स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ